Hello everyone, good morning. Welcome back to my YouTube channel. दिनै गोदान स्टार्ट जालायबाय ओमफ्राय आं मा खालामनो नागिरखोलाय फुंनि गासिबो खामानि मावखांजोब्बाय बेफोरखौ बारा खेबबाय थायासै आङो देखायासैबो नोंथांमोननो खिन्थु आङो दुर्गा फुजायाव मा गानगोन आरोखि ना दुर्गा फुजायाव मालाय बयबो ओरैहाय मणिपुरि बिहारि गासिबो गाव गावनि ड्रेसखौ गानो आरोना ओमफ्राय आंबो ड्रेस लाबोखादों दख'नाखौनो आंबो सानबाय दख'नाखौनो गानसै जिहेतु आङो जेबो अर्डार खालामाखै अर्डार खालामदों खालामनाया ओमफ्राय सफैयाखै आरोना ओमफ्राय फुजासिमाव सफैनाय नंला दाख्लैबो सिटि सेन्टाराव थांबा आं जेबो लाबोफानाय जायासै अर्डार खालामखाबाय होननानैहाय फिसाफोरनो बायजोब्बाय गथ'फोरनो ओमफ्राय आं जेबो लानाय जायाखै ओंखायनो आङो आंनि गुदामनिफ्राय माबानोसै आरोना मा होनो दख'नाखौ बरनसै आङो ओमफ्राय बे दख'ना बख'नायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै थुदो होमब्ला बे जाहैबाय जोमग्रा आरोना आंनि हाबा समाव जोमनाय जोमग्रा बे बिराद मोजां आगरा ओमफ्राय आङो अननानैनो जोमा नै बिराद मोजां आगरा गेजेरावबो दंलायलायबावोसो बेना आगरा मारै नुगोन नै बे गांसे जोमग्रा दुर्गा फुजायाव बेफोरखौनो गाननोसै आरोना ओमफ्राय जै दख'ना गाननानै ओंखारबाय आङो खेबसेहाय मा होनो 15 आगस्टआव गानदोंमोन आरोना 15 आगस्टआव होमबा बिराद नायखायो मानसिफ्रा मा होनो आसामनि जोंखौ आसामनि होनबा एसामिस सानो आरोना बर' होननानैनो सोरबा साफा सानैयाल' मिथियो जाय डिफेन्सनि क'क्राझाराव ट्रान्सफार जानाय बिसोरल' जोंखौ बर' होनना मिथियो आरोना नङाबाथ' सोरबा सोरबा जोंखौ मणिपुरि होनो आरो सोरबा सोरबा आसामनि होनबा जोंखौ एसामिस सानो आरोखि ना ओमफ्राय जोंनि ड्रेस गानबाथाय एकदम गल'ल' नायो आरोना मा जायगानि मणिपुरिफोराथ' ससे ससेल' गानो आरो बिसोरो मा जायगानि बेफोरबायदि सानो आरोना ओमफ्राय नैबेबो हादोर आं बिराद मोजां मोनो बेखौ आंनि सिख्लानिनो ओमफ्राय आङो दासिमबो गानो आरोना कालारबो खाराखै ओमफ्राय बिराद मोजां मोनो आङो बेखौ मानोबा हाजार दख'ना गोदानानो बायथों थाङै थुङै बेखौल' सेलेक्ट खालामो आरो आङो अबेखौ थारमाने आं ड्रेसफोरखौ बिराद रिपिट खालामबाय थायो आरोना आं बेबायदि बायनानै लाया जे दिनै आलदा गाबोन आलदा बेफोरबायदि बायनानै लाया आरो आं ना ड्रेसफोरखौ बारा आंहाथ' देखायनो थाखायबो जेबो ड्रेस बारा गैखाया जास्ट आङो जा दख'ना सिलिगुरियाव लाबोदों बेखौल' देखायबाय न'आव दंबावो माखासे नैबेबो सादोर ओमफ्राय बेना दख'नाया बोरो बे आरोना दख'नाया बे दख'ना आं सिलिगुरियाव बेखौनो लाबोदों आरोना ओमफ्राय नोंसोर खोन्थाहर आं दुर्गा फुजायाव माखौ गाननाय जायो नायसै मोजां खिन्थु अल फेशन जाबाय आरोना अल फेशन ओमफ्राय आं खनसेल' गानदों बेखौहाय खनसेल' गाननाय जादों ओमफ्राय नैखौबो लाबोदों आङो बे दख'नाया मा दख'ना होनोमोनलाय बेखौ बड'लेण्ड दख'ना ना मा होनो ओमफ्राय आङो बिनि जोमग्राखौ लाबोफायाखै आरोना ओंखायनो गानजागौमोन बेबो आङो हाबायाव गिफ्ट मोननायमोन आं एक्चुअलि बारा दख'ना बायनाय जाया आरोना ओमफ्राय आंना दख'नाया बिदिनो गोदान थाजोबो ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आं बेखौ मा होनो जोंहानि बिबोनां हलिनि हाबायावहाय गाननो होननानै बायनायमोन बै समावहाय बियो 4000 ना बेसेबांबा लादोंमोन आरोखि ना आं बारा एक्सपेन्सिभ दख'ना गाना थेवबो लाबाय आरोना हाबानि नामाव बेखौ लादोंमोन ओमफ्रायो बेखौनो गानसै नामाबो सानदों आङो माबायदि नुदों बेखौनो गानसै नामा सानबाय दुर्गा फुजायाव ओमफ्राय बेनि जोमग्राया बे ओमफ्राय ब्लाउसबो दंमोन ब्लाउसआ गोजाम जाबाय बेफोरखौनो लाबोदों आरोना बेखौनो लाबोबाय ओमफ्राय मोनसे नैखौ लाबोदों बेखौबो जोंहानि बाजै उन्दैया होदोंमोन आरोना जेला बाजै उन्दैया आं हाबा जाबाथ' हाबा जायाखैमोन नालाय ओमफ्राय सिख्लायावनो होनाय आरो गाव सिख्लायावनो होनाय बे बाजै होनाय बाजैमोना आंनो जि गिफ्ट हरदों खिन्थु आं दिनैसिम बाजैमोननो जेबो होनाय जायाखै ओमफ्राय जेनेबा बाजैयाथ' साथाम नालाय
ओमफ्रायो बयहाबो फैसा थाखानि एखमबा प्रब्लेम जायोना थारमाने सासेनोल' लांबा सानैया नायख्रबल' जायो बेफोरबायदि ओमफ्राय ज'बो बायनो हाया आरो बायबाबो खम समनिल' बायनो हागोन आरो आंहा बिमाबो दं बेनो आरोना ओंखायनो आङो दासिमबो रावनोबो जेबो मोजां बुस्थु लांनाय जायाखै बाजै उन्दैनोथ' आं जेबो होनाय जायाखै दिनैसिमबो बाजै गिदिरनोबो आं रावनोबो दासिमबो जेबो होनाय जायाखै आरोना साख्रियाव लाबसाय मोनलायलायबाबो जेबो हैनायानो जायासै माथो साख्रियाव लाबसायबाबो माबायानो जोंहा बयनाबो साख्रियाव लाइफआ एखे जाया नालाय थारमाने सोरहाबा हा हु न' बां थाखाजोबनाय जायो आरो सोरहाबा माने जोंहा फारसेनिफ्रायनो गासिबखौबो स्टार्टिं खालामजोबनांगौ हा हु न' बां ओमफ्राय बिनि थाखायनो मारैथो लानो हानाय नङा होमबा लन लानाय जायो आरो ओमफ्राय लन लानानैनो एसे गेरेबबाय आरोना ओंखायनो आंनो थाखाय दाथ' गथ' गथायबो जाबाय स्कुल हाबनाय जाबाय आंनो गथ'फोरनो बायबाथाय ओरै हासबेन्डनो गैया जायो एखमबा समाव आरोना एखमबा समाव प्रब्लेम जायो आरो बेबायदिनो बयहाबो फैसा थाखानिथ' प्रब्लेमा जाखायो ओमफ्राय आं बेखौबो लाबोदोंमोन आरोना बेबो गानजायो फुजायावहाय बिराद मोजां अननानैनो गाना आङो आंनि बिबाजै उन्दै होनायमोन बे दख'नाया बिराद मोजां आरोना गाननोबो मोजां जाबाय दा गुरै जाबाय आं बारा गानाखै खननै खनथामसोल' जादों ओमफ्राय बे फास्रा नैबे फास्रायाबो जोमग्रायाबो जोंहानि बाजै गेजेर होनाय बाजै मिनि हाबानि सानसे सिगां लायनानै होफैदों आरोना बेखौ आंनो दासिमबो गोदानैनो दं आं खननैल' जोमदों आं बे जोमग्राखौ बिराद मोजांखा ओमफ्राय आं एसे गोसोम नालाय आंजों बेरा आरोना बियो आरो बिदिनो गांफा गाननानै बेरायनोसै आङो दुर्गा फुजायाव बेफोरखौनो लाबोदों आरोना आङो ओमफ्राय गासिखौबोथ' लाबोजोबनो हाया बिदिनो गांफा गांनै चइस खालामनानै लाबोबाय आरो जाय आंनो अननानै होदों जाय जिनिसखौ आंनो सोरबा आंनि न'खरनि हजोंनिया अननानै होदों बेफोरखौ लाबोदों आरोना आं माने मेम'रि हिसाबै बेफोरखौ नायबा बे बाजै होनायमोन बै उमुख होनायमोन होननानै गोसोखाङोना बेफोरखौ बबेखौबा हरदों आरोना नैबे इन्दि सि बेखौ लाबोदां जोमनो माबानि मा होनो बङाइगाव बास स्टेन्ड खाथियाव मोन्दोंमोन आं दाम खमनि बेखौहाय 400ल' लादों इन्दि सियानो 6 बोसोरसो जाबाय बे बायनाया 400ल' लादों बे इन्दि सि एकदम पियर इन्दि सि आखाइजों लुनानै दाथाबनाय बियो बे थादाव दाथाबनाय आरोना मेचिन टिचिननि नङा रग' रगायबो एसे स्लिम नङा आरोना जोमबा बुरै नुयो आरो एसे ओमफ्राय नैबेबो इन्दि बायदिनो मेलायाव बायनाय ओरैनो गोजां बोथोराव जोमलाबायनो होनना लाबोदां दख'नाया दहाय आं जोमग्रा देखायनायनि दख'नाया बेनो आरोना बेबो साइजआ बिराद ना मानोबा बिबारखौनो जि मोजां मोनो ओमफ्राय गावखौनो गाव माखौबा गानबा समायसे गाननाय मोनोना बेबायदिनो मोनो आरो आं बे दख'नाजों गावखौनो समायनाय बायदि मोनथारो नै मोजांथार बेखौ आङो सिख्लायावनो मा होनो पार्टसोमोन आरोना बेखौ सरजाबनानैहाय दख'ना बानायनानै लादों बेखौहाय आङो मोजांथार कालार खाराखै खिन्थु एसे स्रां आरो पेटिकटफोर सिङाव गानग्राफोरखौ एसे मेचिं खालामनानै गाननांगौ जायो आरोना बेखौनो लाबोदों आं माखौथो लाबोबावनो ना आं जिहेतु बारा दख'नाबो गानबांनाय जाया आरो बारा बायनायबो जाया जाखिनि बायो ओरैनो थाजोबो आरो आंना दख'नाफ्रा बे नैबे बाजै हरनाय गांनै ओमफ्राय नैबेखौ हासबेन्ड होनाय बे हासबेन्ड बिबोनांनि हाबायाव बायना होनाय आरोना गांनै गांथाम गांब्रै ओमफ्राय गांबा गांबा ओमफ्राय नैबे जोमग्राखौबो जोबोद मोजां मोनो आङो बेबायदि मोजांथार पिंक कालारा थारमाने मोखाङाव ब्राइटनेस होयो आरोना एसे मोखाङाव गुफुर मारैबा जारौनो होयो बेफोरखौनो खनसे गाननानै बेरायनोसै आरोना लोगोफोर आंहा जिहेतु एथ' एक्सपेन्सिभ दख'ना जेबो बांद्राय गैया आं माने दानि जे आरो बिबार ब्रेन्डनि एफएनएफनि बेफोरबायदि आंहा जेबो बायनो गोसो जाया मानोबा बायबाबो माइदिफोरनिखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय बांद्राय दख'नायाव शक गैया होनजायो आरोना ओमफ्राय जाखिनि दं बेखौनो मोजां मोनो आरो आङो बिराद खम बायो आं दख'नाखौ बेफोरनोसै होनबा अबे मोनसेखौ गाननानै बेरायनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनो कमेन्ट बक्सआव वाट्सएप कमेन्टखौनो हरथारा आंनो आं दा आंनि साबस्क्राइबारा जिहेतु खम आंनि जा आंगोथार आंनि जा फ्रेन्ड बेफोरसो नायखायो आं मिथिखागौ थेवबो बे लोगोफोरानो खोन्थाहरदो आरोना आंनो अबे मोनसे दख'नाया साबसिन अबेखौ गाननानै बेरायबा बे जायगायाव साबसिन नुगोन बेखौ खोन्थाहरदो आरोना नोंसोरो स्क्रिनशट लानानै बा अबे मोनसेया मोजां बेखौ खोन्थाहरबानो जाबाय आंनो मानोना बे जायगायाव दख'ना गानग्राफोरखौ बिराद नायो आरो जोंनि दख'नाखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय मा होनो एसामिस सानो जोंखौ नाथाय जोंथ' एसामिस नङा जों बर'सो आरोखि ना बर'फोरखौ खायफायानो सिनाया जेबो बर' होनबा मा बर' बेफोरबायदि सानो खोमा बिसोरो सिनायबाङानो बर' होनबाथाय एकदम साफा सानैयाल' सिनायो बर' होनबाथाय आरोखि ना बेफोरनोसै जेबो लाबोआखै आङो दख'नाखौ बेफोरखौल' लाबोदों
होनबा दोनथ'नोसै एसेयावनो बाय बाय